खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 14 नभेम्बर 2025आ गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। फै जों मिथिनि दि बबे राशिफोरा केरियार, धोन सम्पति, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो बबे सांग्रां जानांगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानाय लाबोगोन। गोबां खामानिफोराव जाफुंसार जागोन, जायनि थाखाय गावजों गाव फोथायनाय बांगोन। फालांगियाव खस्थ' खालामनानै मुलाम्फा मोनगोन आरो खामायनाया बांनो हागौ। दोलोयारि जिउआव मोजां मोनलायनाया बांगोन। नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिनो अनथोब होनो हागोन। मोजां मोनज्लायनायाव सोमोन्दोआ गोख्रों जागोन। वृश्चिक राशि। साना मोजाङैनो मोजां जालांगोन। गावारि आरो जिउ राहायारि जिउनि गेजेराव समानथि लाखिनो गोनां जागोन। नखराव गोजोननि आबहावा थागोन आरो दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। मोजां मोनज्लायनायाव नोंसोर गावनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां जागोन। आयआ बांगोन आरो थाबथानाय रांखौ मोननो हागोन। फालांगियाव एसे सांग्रां जा। साख्रि मावनाय सुबुंफोरा गाव गावनि खामानिजों गोजोननाय मोनगोन। दोलोयारि जिउआव गोरोबलायनाय थागोन। कर्क राशि। दिनैनि साना सिगांनिख्रुइ साबसिन जानो हागौ। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन आरो रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा नखर आरो मोजां मोनग्राफोरजों मोजां सम मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव मोनसे मोजां सोलायनाय फैनो हागौ। सिंह राशि। साना गोसो गुदुं जागोन। नोंथाङा खामानियाव जाफुंसार जानो हागौ आरो बिबानगिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखरारि जिउआव गोजोन थागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव एसे स्ट्रेस जानायनि सम्भावना थायो। धैर्य लाखि। सावस्रिया मोजां जागोन। कन्या राशि। दिनै मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। सावस्रिनि बागै एसे जिंगासिनांगौ जानो हागौ। नखरनि खरसाया बांगोन, नाथाय खामानियाव खस्थ'नि फिथाइ मोनगोन। जुलियारि जिउआ मोजां जागोन। तुला राशि। नोंथांनि थाखाय साना गेजेर जागोन। खामानिया मोजां जागोन आरो गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां जागोन। खरसाफोरखौ सामलायगोन। जुलियारि जिउआव फारागथि जानो हागौ, नाथाय मोजां मोनज्लायनायनि जिउआ सुखु जागोन। वृश्चिक राशि। साना जोबोद मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान खामानि जागायनो हायो आरो फोथायनायजों बुंफबनाय जागोन। हाबा जानाय जिउआ मोजां मोनज्लायनाय आरो मोजां मोनज्लायनाय जिउआव मोजां खौरां थागोन। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। खामानि थिलियाव खस्थ'नि फिथाइ मोनगोन। फालांगिगिरिफोरा मुलाम्फा जागोन। दोलोयारि जिउआव थानाय नारसिनथाया जोबगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव एसे बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। मकर राशि। साना गलाय फिथाइ मोननो हागौ। मकर राशि। साना गलाय गथाय फिथाइ मोननो जानो हागौ। खामानियाव गोसो हो आरो समखौ ओरैनो गारनो नाङा। फालांगियाव जाफुंसार जागोन। साइस्थ' आरो सामायन गोनां जानो हागौ। देहायारिफोरा खामानि थिलियाव बाख्नायनाय मोनगोन। फिसा फिसौ बाथ्रानि सायाव नारसिननाय दाला। नखराव आब्रुथि लाखि। कुम्भ राशि। साना खुसिजों बुंफबनाय जागोन। नखरजों सम हगारनाया गोसोखौ गोजोन होगोन। खरसाया एसे बांगोन, नाथाय आयआ दिदोमैनो थागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोजौ गाहाय जानो हागौ। नखराव गोदान आलासिफोर फैनायनि खुसि थागोन। बिदा फंबायजों गोजाम नांज्लायनाया जोबगोन। नोंथाङा लोगोफोरजों दावबायनो थांनो बिथांखि लानो हायो। मीन राशि। साना मोजां जागोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सम। फिथाइया मोजां जागोन। जायफोरा सोरखारि साख्रि दं, बिसोरनो मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि गोहोखौ थि लामायाव लां। समाजारि खामानिफोराव बाहागो लायोब्ला मान बांगोन। बिजोंजों फारागथिनिफ्राय गोजानाव था। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 14 नभेम्बर 2025नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो